नोंना मा नाम मोनाम मा हिनजावहाय माबा नाम सोंबाय माबा मोनामसो जागारगारबाय नोंना मा मोनाम होमबालाय ओइ मोनाम मोनसिगोन दे ए माहाय नालाय हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो आरोना ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांबाय थानो हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर ओंखामबो जाखांबाय आरोना फुंनि ओंखामा ओमफ्रायो जाखांबाय लोगोफोर फुंनि ओंखामा मा होनो हरनि दालि ओंख्रिखौनो फुदुंनानै जाबाय इलासि मैगंबो फुदुंनानै जाबाय बेजोंनो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फुंनिफ्रायनो ब्लग भिडिअ हमनो हायाखैमोन आरोना बिदिनो आरोना मा भिडिअ हगारबाय थानो सानबाय मा सानफ्रामबो ओंखाम ओंख्रि जानाय लोंनायखौल' देखायबाय थानो मा देखायबाय थानोहाय होननानै माने भिडिअखौनो लायाखैमोन आरोना ओमफ्राय दानिफ्राय स्टार्ट खालामसै आरोना मा देखायलांबाय थानो हायो नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ आङो मा नोंथांमोननिसिम शेयार खालामनो हायो नायलांबाय थादो ना मा होनो नोंहा दिनै मा टेनसन जादों ओमफ्राय बेसोरा लोगोफोर न' खाथियाव मानसिया थैदो आरोना जोंहा न' खाथियावनो सिद्दानो ओमफ्राय नुना बोरैबा जादों खोमा बोरैबा जागासिनो नायहगासिनो जोंहानि जायब्रेंखौनो मालाय हारसिंनो खाना लानानै बोरै जादोंमोन ओमफ्राय नै बिथाङा माबा उन्दुनो आङो इथिया थांदो दानि खेबजानो जादों थारोहाय हारसिंनि मा जानो गायना आंनिया नेगोन आरो आं थांखागोन ओमफ्राय दा लोंफैबालाय मा जागोन लोंफैबा बेसेरा दहयो उन्दुबाय थासिगोन आरोना दिनै स्र' जाला आरो मालाबाबो दिनै स्र' जालायो दिनैनि दिनाव नै फिसा सियाराव माबायदि उन्दुना दं नायलाय बिदि सियाराव उन्दुयो नामा ओमफ्राय जिफोर खेलाबाबो दं ओमफ्राय बिसिनायावनो गावबा गाव जि जेरै हायो उन्दुनानै दं नै गन्थंजोंनो हां लानो हायाखैनो बेसोरा खुगाथ' स्रां लाबाय दं नो खुगासो गन्थंआनो नारथेजोबना दं ओमफ्राय नै बिदि उन्दुजोबना दं आरो सान्दुङाव गेजेराव सान्दुं जाना ओमफ्रायहाय नैयाव उन्दुफैदो मा जि बोरै बेसोरा जि बोरखादो बाल गथ'आ नै जोंहानि ओइ मोजां नङा इयो मारुवालि बोराया मा लांदो खोन्थालाय आलु नै लोगोफोर जोंहा न'नि लकेल गायनाया मुलि सुलि मेडिसिन गैया आरोना ओरैबायदि गुफुर नै जि आरामखा एकदमबारे मुलि सुलि होआखै आरो नै ओमफ्रायो मा होनो मुलि होनायबा बुरजा थांबावगोन खोमाना एसे ओमफ्राय दा इसेबांल' होबा जि गुफुर साइसथार आरो ओमफ्राय बेखौनो एसे फानगासिनो आरो दखानाव मोनबाय नालाय आरो बे नै सानजौफुनिया आलु भाजि एवनानै जानो नागिरबाय लोगोफोर ओमफ्राय नै आंना फिसाजोआ ओंखामखौनो नेथ'नो हालानो बिसोरा जि ओंखाम उखैबायनो ओमफ्राय ओंखाम उखैनायखाय बिनो नै गाइखेरसो एसे जानो होबाय आं नै उखैनाय हामथारलानो नै सानजौफुनि ओंख्रि जाबाय देखायनांगौ नै बेबो जाबाय नोंना मा नाम मोनाम मा हिनजावहाय माबा नाम सोंबाय माबा मोनामसो जागारगारबाय नोंना मा मोनाम होमबालाय ओइ मोनाम मोनसिगोन दे ए माहाय नालाय बेबो गोजौथाराव जाबाय नै आलु भाजि बिलाहि बाथोन ओमफ्राय नोंना मा मोनामसो होमबा मा हिनजावहाय नोंना मा मोनामसो ए जारलासो जाखांलायनानै नै बिमा फिसा जोंहा दख'ना लामनायावनो नै माबायदि दं आरो नै बिमा फिसाना सोना बिमा फिसा बिदिनो दख'ना लामनायाव जि आराम दङ नै मामि नों मानो खानाय खाबाबो बख'बाय थायो जोंहाथ' बिमा फिसा जि घटना जादों आरोना रिल्स बानायनो नागिरनायाव मा जानायमोन खोन्थालाय सोना खोन्थालाय खानाया जि गोलाव लावबाय आंखौ नै इयालागै मोनहैखाबाय नै मेगनाव नांहैखाबाय नै गोलाव जाबाय आरो खानाया ओमफ्राय जाखांलायबाय नालाय जिरायलायबाय खानायखौ आयु हाबाब सिख्लाफोरनि बायदि जाबाय खानायखौ खानांगौ होमबासो साइज नुयो ना
ओमफ्राय मागो जानानै बिदिनो लरपाय पाय मोनबाय आरोना लोगोफोर मागो दिना थांबासो स्र' जाजोबबाय गरम जाहांबाय ना लोगोफोर ओरैबायदि हाव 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 गरम मोनग्रा जालायबायानो आरो ओमफ्राय नै लोगोफोरा आंहा बे दख'नाखौ बायना लानानै 2000 गोजोंनि बायना लानानै गाननो एकदमबारे मोजां नंथारा लोगोफोर जिखुनु जाया 500 1000नियानो मोजां जिखुनु जाया माथायानो मोजां आरोना ओमफ्राय आङो 600 होननानै बिराद मोजां आंनि थाखाय ओमफ्राय नै मोजांखौनो नङा आरो गानबाबो स्र' जाया गुबुनो नागिरबाय थायो ओमफ्राय आङो जि बुङादि दख'ना बायला लोगोफोर 2000नि बायबो माथा स्टाइल दंना बिदिखौसो बायगोन आङो ओमफ्राय नै एकदमबारे मा स्टाइल आरो नै बिदि खुन्दुङा इदि जायो उलनि ओमफ्राय दानाया इदि मोजां नङा आरो ओइ जोंहानि गथ'आ मानो बोरबाय दं खोथालाय सना हो खोन्थालाय मामि मानो बोरनो लुगैबाय दं इयो हो खोन्थालाय उदै ससे नुजालायनानै ओमफ्राय नै इयो थाखोमाव फैबाय नै नाहरलाय आंजों थाखोमाव फैबाय खोबनि ओंखारनो बादो देनांबा देरबा मबाइलनो मोखांखौनो देखायबाय थागोन ओमफ्राय नै दा बासोदै नै हाबसोना थाहैबाय आरो दाबा खोब लाजिनायनो एकदमबारे देनांबा अखा नायब्लानो खावब्लि ओंखारगोन आरो ओमफ्राय दा लाजिदोनो ओमफ्राय नै फिसाजोआ जोंहा मा जाबाय दंथाय लोगो बोरगासिनो ओइ मा सोना खानायबो खाजाया माबो खाजाया ओरैबायदि खानाय खाना होबाबो एकदमबारे मोनालायसिगोन आरोना ओइ नै 3ता जाबाय हनै साना खावब्लिब्लि ओंखारदों होथेबाय आरोना मोखां गन्थं होथेजोबै नै माबायदि नुहरदो सानखौ ओंखायनो लाजिनाय एकदमबारे मोनालायबाय नालाय मा ओंख्रि जागोन मा मागोन ra दे लांदो दे Halo guys, nonton माबोरै दं? Hey guys, nonton माबोरै दं? आंबो जोबोर मोजाङै दं। नोंसोरबो मोजाङै दंबा आंबो मोजाङै दं। जाबाय दा लाइक कमेन्ट हरनाङा दे। लोगोफोर हरनि खाजाया एकदमबारे दुन्दिया बानलु पियाज सामब्राम गुफुर हाइजें सब लगायजोबनानै ओमफ्राय नै मासेल' मोनगोनायखौ सेफ्लेक होबाय आं ओमफ्राय नै अरदाबानो बनानै गोथांथार नालाय थाब जायाबो जाया ओमफ्राय दा बाहेरावसो लांबाय आं नै मासे गालांबाय ओमफ्राय दा सेफ्लेगोन आरो नायजों ओमफ्राय नै ओंख्रियाबो लोगोफोर मा होनो लाइ मैद्रुसो आरो लाइखौनो मैद्रु संबाय ओमफ्राय ओरैयाव जाना फिसाजोआ मा गेलेयो आयु हिसाबै गेलेयो ओमफ्राय नै लोगोफोर मा संदों नै या बयलार भाजि जोंहा बिमा फिसा सानैल' नालाय खिनिखौल' एवबाय आङो ओमफ्राय माखासेखौ गाबोन फिसाजोनि थाखाय दोनबाय आरोना गाबोन संना होनो होननानै जालांबाय ओंखाम ओमफ्राय नै इयाव रोसि दोनबाय आङो नै लाइ मैद्रुखौ जानाय नङा इयो ओमफ्राय एकदमबारे जालायसै गोथावनो ओमफ्राय जाना पेटा बुट उन्दुलायनोसै आरोना लोगोफोर बाय बाय लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर